Ada. Hah? Babang na? Nोंसो मिथिगौलै बाला गुदुङाव गानाय ना बाला गुसुआव गानाय नोंसो मिथिगौ बेलाय नोंसो बेखौ मोसौ दै दौनो फैदों मोनहायाखै नङालै न'नि दंखलनि लाबोनाया मोजांसिन जायोना बेफोर आरो माहाय मोसौ दै दौफैदों लोगोफोर लोंदो हा हाय खम जाबाय थ' लोगोफोर मोसौ दै दौनो फैदों न' खाथियावनो होना दोनदों मोसौखौ बेनिफ्राय दै दौफैदों आरोना आजिखालिथ' मानसिफोरनाव मोसौ थालानो ओमफ्राय आरो मा बुंनो आरोना जोंहानाव दङ लों बेलाय आजिखालि प्रायनावनो मोसौ नुनो थांलिया आजिखालिनि मानसिफ्रा माने मोसौ फिसिलिया समजों लोगोसे खारफानो थांनानै माने गोबां आरोना मा बुंगोन गारनो हमबावबाय आरोना गोबां माने नियम निथि खामानि दामानि आरो मा बुंनो समजों लोगोसे खारफानानै आथिखालाव मोसौ फिसिनायाबो गोमालांनो हमबाय लोगोसे मोसौजों हाल एवनायाबो गैया जालांबाय दा बेनो आरोना लोगोफोर मोसौ फिसियोब्ला फुङाव मोसौखौ दुब्लियाव हैनाय सानजौफुङाव दै दौहैनाय मोनाबिलि समाव मोसौखौ लायनाय माने सासे मानसिनि प्रयजन बा सासे मानसिनि गोनांथि जायो दा बे मानसि सासेनि गोनांथि जानाया माने गैया जाबोदो आरोना माने आथिखालाव गोबां मानसियानो बेस्थ' थायो नालाय बिजि थायो इनकाम खालामनायाव थ' बे हिसाबै माने मोसौ फिसिनाया बेबायदिनो गैया जालांदो आरो खायफाया माने गोबां प्रब्लेमाव मोसौ मैसो फाननो गोनां जादों थ' बेबायदि आरोना बेनिफ्राय हालेवनायाबो मोसौ गैयैलाय बोरै हालेवगोन थ' हालेवनायबो जाया थ' ट्रेक्टरजोंनो एवखायो आजिखालि थ' बिदि आरो ओमफ्राय जोंनाव दाबो 5टा मोसौ दङ नोंथांमोननाव बेसेबां दङ कमेन्ट खालामनानै खोन्थाहर मिथिगोन होमबानिया जोङो मोसौआ सोरहानाव बेसेबां दङ ना दाबो दिन्टु फुंनि खैटानिफ्राय दंना 8टा सारिमन माइ जावजोबखाबाय मानि दे नोंखो मोखौ दै दौनो फैनानै बेस्टिरिया जना थाबाय मेंना आरो दा मोसानो थांलायगोन मोसानाय सोलोंबाय दे बैसागु मोसागोननो मोसानो सोलोंबाय दे हा मा मोखानांगोन मोखायाबो जाया फुल जाबाबो सोलोंनायसोलाय सेफायना ला सिंखो मानो जखो दा हा थ' मोसौ माने दुब्लिफोराव मोसौ गैयै जालांनायदों मोसौ खि गोबोरखि जायखौ जों मिथियो गोबोरखिबो गैया जालांदो
थ' हासाराव आरो माने हासारनिफ्रायबो गोबां मोजां जायोमोन आरोना गोबोरखियाहाय हासारफोरनि थाखाय ओमफ्राय दायोथ' रासायनिक हासारसो बाहायो आजिखालि बिराद माने गावनि खैफोदखौ गावनो बोजबना लायो आरो जों माइफोरावबो नाय इमान रासायनिक हासार खारो बिनि उनावसो फल जायो ओमफ्राय एकदम बे जोंनि मानसिया मोसौ फिसिनांगौ ओमफ्राय रासायनिक हासार बाहायनायनिफ्राय गोजानाव थानांगौ गोबोर हासारखौनो बाहायनांगौ माइ जानायदों बाथ्रा नङा होमबा माइआथ' नों 2-3 बिगा गायबा न'आव जानोखिनिया बोसोरसे जानोखिनिया थोखायो नङा होमबा थ' हासार बाहायालासेनो आबाद मावोब्ला आबादा एसे खम जागोन खिन्थु नोंनि मा होनो जों हासार बाहायनानै जुदि आबाद मावोब्ला फलखौ गोबां मोनगोन खिन्थु नोंनि बै जानाय नों जाय बे माइखौ जागोन ना बे माइआ नोंखौ खैफोद लाबोगोन बा नोंनि आयुखौ गुसुं खालामगोन थ' जों हासार होआलासेनो आबाद मावोब्ला बे आबादा बा बे आदारा जोंनि थाखाय देहानि थाखाय मोजां बेराम आजार थाब जानाय नङा बिनिखायनो हयथ' सिगांनि मानसिफ्रा बारा बेराम आजार जायामोन दानिया माने माहाय बेराम जाबाय थायो मानसिफोरा थ' मा बुंनो आरोना आं जाखिनिखौ मिथिदों बेखिनिखौ नोंथांमोननो फोरमायदों रायलायदों नङा होमबा फोरमायदों माने रायलायदों नोंथांमोनजों दिनैहाय मोसौ नायनो फैनानै आं बेखिनि बाथ्राखौ नोंथांमोनजों शेयार खालामबाय बोग्रि जाबाय थादो बोग्रि जाबाय नों बैसागुआव मोखानो सोलोंबाय थादो बैसागोनि थाखाय भिडिअ नुगोन दे सिन्था खालामना थ' खानाय सिनबाय आङो मादि नुदों मोजां नुदोंना नुवाखै खानाय सिननायखौ